अ इदिखायनो बावोब्रा Thề mà chị. Họ mà là một người. ओइ साम'सा जेबो खालामनो हाया नोंसोर बे सानैजों जरा जरा जिरायनानै बे मम' साव जानायावसो खामानि होयो इफोरो नङा होनसाय मा थायो आदायालाय मा माबे जायगायाव थायो आदा Birbol. र' आं बिरबलनो खिन्थागोरनि सासेया गवालपारानि सासेया मा होनो चिरां बेंटलनि मिस्टार बेंला इउटुबार बेना नेटवर्क गैलालै नेटना गैला बेना गिदिंबाय थाबाय फै आगै गोजौ बिरबल फै गोजौ गान खनो ना माथो इलाय होद खनालै माबासो बे हेडफनानो इयारफनानो नानु फैदों सोर फैना फै गोजौआव कलाव फै इरिखौ सोर हेलौ नेटना नाङाखिसैलै नोंना दाइलग हगौमोन आंखौहाय एकदमबारे थाम्फै गाबनायखौ खोनासंनो बायो ओंखायनो बिदि माथुनानै लादों नै फैफिनबाय ओइ गल्डेन नेट नङा माबा भिडिअ कलिं हरनानै होदों गोदाव सोराव भिडिअ कल हरनानै होदों वाट्सएपआवहाय बेनिखायनो माथो जायाखिसै नालाय मिथिबाय माबालै कार्बि आंलंनि सिख्ला आन्द्रायाव थायो माबा आंखौलायनो गोसो थोयो फाग्ला भिडिअ कल हरलाबायदों मा जादों मिथिबायना मास मोनसेनि सिगां ओरैबायदि दावराव जादों आरो ना माने गामियाव खोन्थानानै माने कार्बि आंलंनि सासे दंफैयो गाहायाव दिप गल्डेन नामा हनै गल्डेन मा जायगा बिसिना माने मिथिया